मावजायोमोन सान्दुं गोसायाव मा खामानि मावदो दिनै आयो गोलोमदै थरथिं थरथिं बोहैलायबाय नैथिंजाय बानायग्रोना ला गोजौथिं आं सानखादोंमोन गोजौनिखौ बानायग्रोना लाबानो हामगौमोन मा सान्दुं गोसायाव आं साथासो लादों आरो नै आखाफ्राबो हिन्जावफ्रा न'नि माइनाव होनलायलायो मिटिङाव हिन्जावफोरनि न'खरनि माइनाव गैयाबा गैया माबा मारिनाया जोबसिगोन जोंना दा भाक्काथालायनाया नैया दिनै मंगलबारमोन नालाय खालाबो होदोंमोन सान्दुं गोसायाव मावजायोमोन खस्थ' मावनांबाय मिथिं मावगासिनो आरो एसे दंबावो जोबथारसिगोन हाला मानसिया गला मारिबावनांगौसो आरो साइस नुबाय दासो माबानो खारग'सिगोन एसे इमान हा नांगौमोन लिरनोनो फज'नोमोन अखा हानानै इमान सान्दुं गोसायावनो आयो बेसेरा मा जाहोगोन आं दा मावजिनो खस्थ' खालामनायनि दाउखौनो मासे जाहोसिगोन दे गाबोन बुधबार ना बालाजों सिमेन्टजों लगायनानै माबा मारिदों आरो सायाव मा होनो बिदिखौ मा मारिनाय होनो मावजि प्लास्टार होनाय प्लास्टार खालामना होबाय आरो जोंहा टेम्परारि देनां माहाजोन जाबा टाइल्सनि होसिगोन आरो जोंहाबो जोब्बाय एबार गला मारिसिगोन आरो सिल सिल जानायनि टाइल्स बायदि जानायनि जोब्बाय नै बरिया जाखादों जानाया खिन्थु एबारसो आङो थाब थाब खाला होनो हासिगोन